खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि हायनारि गामिया साब सिखोन आफादनि नैथि सान फालिदों। चिरां जिल्लाजों सिनखावलांनाय 3C राजा लामानि खासिखत्राजों साहा फारसे नांजाबना थानाय समायना साखोन सिखोन हायनारि गामिया दिनै साब सिखोन आफादनि नैथि सान फालिदों। मख'नो गोनांदि बे गामिनि सुबुंफोरा 2019 मायथाइनि अक्ट'बर दानाव गामिखौ साखोन सिखोन खालामनो क्लिन कमिटि दादोंमोन। बेनिफ्रायनो गामिखौ प्लास्टिक बिलाइ एबा दाखोर गैयाजासे दोनबोनायाव जाफुंसारबोदों। काजलगावनिफ्राय रिलस बसुमतारीनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। दानो आङो दंफैयो चिरां जिल्ला बे चिरां जिल्लानि खासिखत्रा होननाय मोनसे जायगायाव हायनारि जेखौ जोङो बयनिफ्राय साबसिन गामि होननानै जोङो चिरां जिल्लायाव जों मिथिनो मोनो आरो गासैबो समग्र बे बिटिआर ओनसोलावनो बे गामिखौ साबसिन गामि होननानै जोङो मिथिनो मोनो। दानो आङो एसे परिबेसखौ आं देखायनो नागिरदों जे लामाखौ आं दा केमेरा पार्सनखौ आं देखायनो थिनगासिनो दं। दा जोङो नुदों दे बेसेबां मोजां भाबै बे लामाखौ 2019 5 अक्ट'बराव बेखौ स्टार्ट खालामजेनदोंमोन। दिनै बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिनैहाय सेकेन्ड फाउन्डेसन डे बे हायनारि गामि कमिटिया दिनैहाय खुंदों। दानो जोङो बिथांमोनजों दसे सम जोङो रायलायगोन। दिनै सेकेन्ड बोसोर 5 अक्ट'बर जोङो 2019आव 5 अक्ट'बर खालिनो जोङो बेखौ गायसनजेनदोंमोन आरो मोनसे कमिटि दानानै जोङो बे गामिखौ मोजाङै मोजां लाखिनो फोसाबनो आरो क्लिन खालामनानै दोननो थाखाय जोङो नाजादों आरो नाजानायाव जोङो एसे साक्सेसबो जाबाय। दा दिनै बिनिनो जोङो सेकेन्ड एनिभार्सारि फोसाबनायनि दिन। आं बेखौ मिथिनो लुबैदों जे बोरै बिदि खालामनो जेनेबा बयनिफ्राय साबसिन गामि खालामनो होननानै नोंसोरो सानलायजेनामोन? जों बयबो रायलायनानै बे जिनिसखौ जोङो खालामदों। सिगाङावहाय जों एसे खस्थ' मोनदोंमोन। गामिनि मानसिफ्रा सोरबा सोरबा ओंखारा जादोंमोन। नाथाय उनाव जोङो बुजाय बरायनो बिसोरखौ ओंखारहोनो बायद' खालामो। प्रत्येक सप्तानि रबिबाराव जोङो बे गामिनि खामानिफोरखौ मावो फोसाबो आरो बेजों लोगोसे जोङो बेहाय गाज्रि हाबा मावनाय जौ लोंनाय ड्राग्स जानाय बेफोरखौबो जोङो हागौमानिखौ होबथानो नाजागासिनो दङ। बर्थमान जोङो साक्सेसबो जाहांबाय। गाज्रि गथ'फोर हाबफैयोमोन हर सान दा बेफोरखौबो जोङो होबथानो हाबाय। बेहाय जों गिदिंनानै नुदों जे बेहाय मोनसेबो प्लास्टिक माबा मोनसे बिलाइ बाहाय गांसेबो सिरिनाय गैया। बे खेथ्रआव मा बुंनो सानो? बेखौ जोङो माना खालामो, जोङो होबथायो आरो बुजायोबो मानसिफोरखौ जे जेराव मेराव प्लास्टिकखौ गारनाङा। जोङो जायगा डास्टबिन होनानै दोनदों। बे डास्टबिनाव बेफोरखौ गारनांगौ होननानै जोङो बयखौबो बुजायो। सोरबाफोर माबाफोर गारसनमायोबा बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जायो नामा? बिसोरखौ जोङो फार्स्ट वार्निं होयो। दा नेक्स्ट आरो बिदि खालामबावबा नोंथांखौ जोङो फाइन होनाय जागोन। नोंसोरो दा माबायदि गौरब मोनो दे जा सारा बे चिरां जिल्लायावनो हथात बिटिआरावनो नोंसिनि गामिया स्टान जेन'बा मोनबाय? जोङो दा खुब गौरब बोध खालामो। खारन जों जिखिनि साननानै मावनाय आगान सुरदोंमोन बेयाव जों साक्सेस जादों होननानै जोङो सानो आरो उनहालागैबो बियो साबसिननिफ्राय साबसिन जों आवगायलांनो हागोन। बेखौनो जोङो इसोरनाव प्रार्थना खालामो जाहाथे जोङो अरायबो बे जोंनि खामानि मावनाय जिखिनि आगान सुरनाय बेखौ जोङो लाखिबाय थानो हायो आरो भबिष्यत जोङो बिटिआरल' नङा आसामल' नङा भारतआवनो जाहाथे जोङो जोंनि बे हायनारि गामिखौ जोङो बयनिबो सिगाङाव दिन्थिलांनो हायो बेखौनो जों आसा खालामो। दा जों खोनादों जे बे गामिखौ बोरैबा साबसिन हामसिनाव लांनो हागोन बिसोरो बेखौ इयुनाव जेन'बा बेखौ साबसिन मोजां लांनो हानायनि बिसोरो सिन्था सरसा खालामदों आरो बेजों लोगोसे साफा खालामनायजों लोगोसे जेन' बे गामिया ड्राग्स फ्रि जेन' रावबो मानसिया निसा बुस्थुजों रावबो गेलेनानै थाया बेखौ गामियारिफोरनि मानसिफोरा फोरमायदों।